मासा बे जुग्रा मासिगौ जाखो दासिम सफैया बाहाबासो मोनलोंबोजोबो ना माखो नस्थ' समब्रनि हनै सफैबायलै बेनो जाबाय बिगुर हिनजाव खुगा केस हाब आंनिफ्राय गारासिना बिगुर जानो हाबाय दुब्लियाव आलि खोनो थांबावनायामोन आरोबाव गंबोसे लाया बरफ र' आं बादो दैग्रोनि औ दोनदो औ बायनांनायबो नङालै थौ खामानिबो मावनो मोनखायालै लोमजानाय थौ हा सामफ्रामबो बिदि लोंबाय थानानैलाय देहाफ्रा मा जाबावनांगौब्रा दैया थाबाय थागोन लों मा जानोसै नै माथो आसोलफ्राबो लोंगासिनोसोलाय नै माथो आसलफोरसो होलाय माथो जेराव आं लोंनो फैयो बाहाय फुदुंनानैसोलाय हा गंबेसे लोंनो नागिरदों नोंसोरलाय आधा बथल लोंसै आधा बथलल'थार जों सानैजोंनो गंसे लोंबाय एसे गोजानाव जिरायना लोंहैदोब्रा लाब्रा बाजै आधा बथल फटाफट लोंलाय थाब थांनांगौ दे जा थांसै मा नोंसिना फैसा होना नामा जौनिया बाजिनो जोंहा बाजिजों खोथा दंलायखायोलै होआबाबो जायो ए नस्थ' चन्द्रखाय ओरैनो मोनलोङो नामा माखाय जोंबो थांनोसै थ' मालाय बिसोराबो होलांखाय फैसा फैसा दा अरायथा सुबैमोन खब'मोननियाव माथो लाखियाखै जोंहा बाहागि जाबाय नालाय बिसोरखौ ओरैनो लोंहोबाय ए बिसोरबा ओरैनो लोङो आरो ओमफ्राय मा जोंहाबा फैसानि जोंबो गंनैल'सो लोङोना आं मिथिया फैसाया 1 थाखा जाबाय होलांखा हा नस्थ' चन्द्रनि एसे खम खालामबाबो जाबायमोन ना न' फैसाया उन्दुखोसो ना माखोसोब्रा आदा दहाय सानाव लोंनायासो बारा जादों नामा नै माथो फंबायसोलाय नै ओरैजाय फै लावगाबो दं उन्दुगासिनो खर' सादोंनो दहाय सानाव लोंनाया दा माथो खबरमोन खबर मानि नस्त्र चन्द्रसो नालाय दिनै आदा बेनिखायनो बायदिसिनासो गोसोखांदोंमोन ए हाब अयनाय जागोन ना फंबाय हा सोरनावनो बाजैनाव थौ ओंखारखादो र' बिदिनो आं लावगाखौ फोजाहैनि बां ओइ सिरिलै स्पार्टफोर मालिक फैगोनलै मालिक नुबा दंस' जाथारगोनलै माइला Snoop Dogg.
बायबाबो जेबो नङालै बे सुवादनि फाग्लिनि गांनाया जोख्रेबो मावनांगौलै बारा लाजालै फिथाइफोरखौ सोर फाथि खावनानै लांजोबखो होमबा आयै आंहा दाना माखौ जाबावनांगौ दे आयै बाजै मैगं खानायालाय माखौथो रागा जोंबाय थाखोब्रा गैला दिनै मोनायाव आंनि मैगं फिथाइखौ सोरबा खावनानै लादों बेफोरलाय माब्रा बाजै आंना मा दिनै मोनायाव बोरमा खासि सिबा गिदिरा गोमादों फैदो बाजै 100नि लाबोदोलाय र' बाहायनो जिरायथ' होनबा लानानै फैनो आङो दे थाबैनोलाय बाजै रायलायनाया बोरैबाफोर गैला नै जौआनो 1.5 बथलल' जाबाय दे फटाफट लों दासो एसे मोजां मोनबायलै मेगना दिनै मोनाना जौ मोनलोंनानै ओइ बुट बक साला सुवा दो औ साला सुवारा मुरायाव हाबा बुजायो ओइ आदा माथो खबर खबरनि हिनजाव आर्मि हौवाजों खारफांनाया फैबायनो माथो मा नुना नुवाखै रावालाय है ए आंना दा खबर लालायलायसै